फेरेंगाया गावनि खुगानिफ्राय गावखौ दावहारु होननानै लानो लाजिनांगौ। आरो दायनाया सोर? दायनाया सोर? फेरेंगाया गावखौ दावहारु होननानै बुंनानै लानो लाजिनांगौ। आंथ' दावहारुसो। फेरेंगाया गावनि खुगानिफ्राय मालाबाबो जा बुंबाय बुंबाय दावहारु, आरो एबारनिफ्राय दावहारु बुंनानै दालासै। सासे बे दावहारु मारबा गावनि आंगो लोगोफोरखौ दिनै सिनायनो रोङा। दिनै जायफोर हारिनि थाखाय गावनि आगोमा जिउखौ दिनै हारिनि थाखाय मुंख्लं जालांबाय, मुंख्लं न'खरनि मानसिया फैयोबा मोजां गाज्रि सावरायनो बिथाङा सम होआ। दिनै गावखौनो सासे दावहारु फोथाराव बिथाङा हारसिङै जान्जि खाफ्रानानै हारसिङै दाहाल थुंग्रि लानानै बिथाङा दावहाथिलियाव थांदोंमोन नामा? सोर बिर जोहोलावा अबे जायगायाव थैनानै थाखो? सोर जोहोलावा गुबुन गुबुन जायगायाव जोबथेसालियाव दं? सोर बायदिया सोरनि न'खरनि बिदा फंबाय गथ' गथाया गावनि हारिनि थाखाय गावनि आगोमा जिउखौ थै आरो जिउखौ हारिनि थाखाय दान होलांबाय, बिथांमोननि न'खराव थांनानै मालाबा खबर लादोंना? फेरेंगाया खबर लादोंना? दावहारु सोदोबखौ बुंनानै लानो लाजिनांगौ फेरेंगाया। गोरों दायना, बे लेखा गोरों दायनाफ्रा। दायनाया सोर? बर' गामिफोरखौ मानो नों आरो होखारनारखो? ओमफ्राय दा बर' गामिया दा होखारजाजोबसिगोन इलेकसन खालामनानै। दा बेखौ बुंबा लाजियो, मानो सत्र। आरो लोगोसे दायना सोदोब बुंदों। दायनाया सोर? दायनाया सोर? दिनै गावनि लोगोफोरखौ दिनै जेरै मेगनजों खोमाजों नुसेयावबो दिनै जोबथेसालियाव रानथाब खुथाब बेमार सेमार जानानै दिनै गोग्लैसोनानै दं। जाय मानसिया सोरनिबा निदानखौ नायनानै थाग्रा मानसि, जाय मानसिया मालायनि खैफोद आफोदखौ जाय मानसिया नुसे नुनानै खोनासे खोनानानै फंसेबो जुदि माथो होनो रोङै, फंसेबो जुदि माबा मोनसे मदद होनो रोङै मानसिखौसो दायना होनना बुङो। दायना। दिनै फेरेंगायासो दायना ना गुबुनासो दायना? दिनै दायना सोदोबखौ जुदि बुंनो रोंदोंब्ला, दायना सोदोबखौ जुदि बुंनो रोंदोंब्ला गावनि बिदा फंबाय बिमा बिफानि न'खौ मानो सिफायना होखो? दिनै जायफोर बर' हारिया गामि ग्रोम ग्रोम न'खर खुंनानै थानाय न' बांखौ मानो सिफायखो? दायना होननानै बुङोबा फेरेंगायासो दायना, दायना होनोबा फेरेंगायासो दायना। दिनै गावनि बिदा फंबाय बिमा बिफा गावनि जाथि खुरमानि न'खौ दिनै मानो दंस' खालायना होखो? दिनै मानो सिफायना होखो? दिनै साबैसे मानसिनो दिनै न' बां लुना होफिनखो? साबैसे मानसिनो दिनै हाखौ सुनानै होखो? बेखौ लाजिनो रोंनांगौ। दायनाया जाहैबाय फेरेंगासो दायनाया। जोबथारनायाव आं फंसे बाथ्रा बुङो, फेरेंगाया मालाबाबो गावखौ सासे दावहारु होननानै खुगायाव बुंनानै लानो लाजिनांगौ। दावहारु सोदोबखौ जुदि बुंनो रोङोबा गावनि आंगो लोगोफोरखौ गोसोखांनो रोंनांगोन। गावनि दावहारु लोगोफोरनि जायफोर दावहारुफ्रा गावनि आगोमा जिउखौ हारिनि थाखाय बावसोमलांबाय, बिथांमोनखौ फंसेबो माथो होनो थाखाय, फंसेबो न'खरनि बिदा फंबाय जाथि खुरमा बिथांमोननि बिमा बिफाखौ जायफोर गावनि आगोमा जिउखौ हारिनि थाखाय बावलांबाय, बिथांमोननि न'खराव थांनानै फंसेबो माथो होनो सम गैया, बेबायदि मानसियासो दायना। दायना होननानै बुङोबा बिदिखौसो दायना होनो। जाय मानसिया हारिनि थाखाय गावनि आगोमा जिउखौ बावसोमलांबाय, बिथांमोननि न'खराव थांनानै फंसे माथो होनोबो दिनै सम गैया, दिनै सोरखौबासो दायना होनदों। दायनाया जाहैबाय फेरेंगायासो। गावनि बिमा बिफा बिदा फंबायनि न'खौ दिनै सिफायनानै होबाय, गावनि आंगो लोगोफ्रा दिनै जोबथेसालियाव दिनै खस्थ' दिनै भुगिनानै दं, बेमार सेमार दिनै गावनि गथ' गथायखौ दिनै हालाय हाफाय दिनै गोसोखांबाबो खाथियाव मोना। बोसोर बोसोर दिनै जोबथेसालियाव थानाय बिथांमोननि दिनै फंसेबो खबर लानो रोङि मानसिखौसो दायना होनना बुङो। दायना।